खुलुमबाय गिबियावनो सोरजिरा क्रिएटिभिटी इउट्यूब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दायो मोनसे गोदान भिडिअजों नोंथांमोननि सिगाङाव फैनाय जालायबाय। आयदाया जाहैबाय बिटिआर ओनसोलाव दायो क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय फट बजरायाव आदानि ग्रुप अफ कम्पानिनो मोनसे हा हगारनो लानायखौ लानानै गावजों गावनि गेजेराव दान्थे बिदान्थे जानाय, बे दान्थे बिदान्थे जानायखौ लानानैनो नोंथांमोनजों माखासे खोथाफोरखौ फोरमायनो होननानै आवगायनाय जालायबाय। जों बयबो नुबाय मिथिबाय। थारैनो आदानि ग्रुप अफ कम्पानिया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय फट बजरा ओनसोलाव गासै 3,000निबो बांसिन हाफोरखौ लानानै थार्मेल पावार प्रजेक्ट खालामनो नागिरदों। बेखौ लानानैनो दायो बुंनो थाङोब्ला बिपिएफ आरो इउपिपिएल मोननै राजखान्थि दोलोजोंसो दायो जालायलांबाय होननानै बुंब्ला बारा बुंनाय जानाय नङा। मानोना दायो इउपिपिएलआ बुंबाय नांगौ, बिपिएफआ बुंबाय नाङा, बेबायदिसो जालायलांबाय। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलो आफादफोराबो बेयाव धरना होलांबाय, होनो मोना, आरो सोरबाया बुंबाय होनांगौ, फैनांगौ, गोबां रायजो राजाफ्रा मुलाम्फा जागोन। गुबुन फारसेजों बुंलायबाय बेखौ होयोब्ला रायजो राजाफोरनि जेबो मुलाम्फा जानाय नङा, गोबां खहा जागोन, रायजो राजाफ्रा गोबां रायजो राजाफोरनि न' बां थांगोन, गोबां रायजो राजाफोरनि हा हु थांगोन, गोबां रायजो राजाफोरनि लस जागोन, खहा जागोन होननानै गोबाङा बुंबाय। गुबुन फारसेजों बे फैयोब्ला गोबां रायजो राजाफ्रा मुलाम्फा जागोन, गोबां रायजो राजाफ्रा बेनि जोहै खामानि दामानि मोनगोन। दिल्ली बम्बाइआव थांनाय सिकिउरिटि मावहैनाय, गुबुन गुबुन खामानि मावहैनाय लाइमोनफ्रा बेयाव फैनानैनो खामानि मावफैनो हागोन, गुबुन गुबुन। बेखौ लानानैनो दायो गावजों गावनि गेजेराव दान्थे बिदान्थेफ्रा सोलिलायबाय थादों। बेनि गेजेरावनो दायो मिथिनो मोनदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा माखासे बाथ्राफोरखौ बुंथिदों। दहाय बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो आदानि ग्रुप अफ कम्पानिनो जेबायदि हाखौ हगारगोन आरो जेबायदि खामानिखौ बिथांमोनहा मावगोन, बे खामानियाव बे ओनसोलनि गासै 8निफ्राय 10,000 सुबुंफोरा बेयाव खामानि मावनानै मोनजागोन होननानैबो बिथाङा बुंथिदों। लोगोसेनो बे बाथ्राखौबो बुंथिदों बेयाव खामानि जानायनि सिगां गोबांथार रायजो राजाफोरा बेयाव खामानि मावनानै मोनजागोन, आरो खामानि जाखांनायनि उनावबो गोबांथार रोजा रोजा सुबुंफोरा बेयाव पार्मानेन्टलि खामानि मावनानै बा पार्मानेन्ट साख्रि मावनानै मोनजानो हागोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। बेजों लोगोसेनो जों बयबो नुगासिनो दङ, मिथिनो मोनगासिनो दङ, दायो बिपिएफ राजखान्थि दोलोनि बयनिख्रुइबो सिनियर दैदेनगिरि प्रमिला रानि ब्रह्म बिथाङाबो आसामनिनो सासे बारग' मन्त्रि, बिथाङाबो बे जायगायाव थांनानै दायो बुंहैबाय बे हाखौ हगारनो मोना, बे हाया हगारोब्ला रायजो राजाफ्रा गोबां खथि जागोन, रायजो राजाफोर रावबो साख्रि मोननाय नङा, रायजो राजाफ्रा बेनि खहाखौ जोङो भुगिनांगोन। जेरै बङाइगावआव जादों, बेनिफ्रायबो रायजो राजाफ्रा जेबो मुलाम्फा जायाखै, उमुक थुमुक बायदि बाथ्राफोरखौ लानानै खौरांगिरिफोरनि गेजेरजों रायजो राजाफोरनि गेजेराव बाथ्रा बुंथिनायखौ जों बयबो नुनो मोनदों, मिथिनो मोनगौ। बेनि अनगायैबो बिपिएफनिनो दैदेनगिरि गोबांफोर थांबाय, आरो जायगानिनो बा फट बजरा बियाबनिनो एमसिएलए मुनमुन ब्रह्म बिथाङाबो मैया थांनानै गोबांथार रायजो राजाफोरनि गेजेराव बुंथिनानै होबाय। जेरैबायदि हाग्रामा महिलारिया गुबुन गुबुन गिबियाव हा हगारबोबाय, बे हा हगारबोनाया थारैनो लिस्टआव होनाय जादों। जाय लिस्टआव होनाया पार्मानेन्टलि होनाय नङा, गोसो जायोब्ला जों बिसिनिफ्राय बे हाखौ लाफिननो हायो, बेबायदि होननानै बुंदों। आरो बेखौ लानानैनो दायो गुबुन गुबुन सुबुंफ्रा खौरांगिरिफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय, खौरां बिजोंफ्राव गोसारबाय, दायो मिथिनो मोनबाय थारैनो हाग्रामा महिलारिया जि हाखौ हगारनानै होदोंमोन, बे हाया जाहैबाय एलटमेन्टआव होनाय हा। खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बे एलटमेन्ट हायाबो नटिफिकेसनाबो दायो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोसारगासिनो दङ। नाथाय बे बाथ्राखौ लानानैनो मुनमुन ब्रह्मआ दाखालि फट बजरा ओनसोलाव थांनानै बे जायगायाव थांनानै रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदोंमोन। थारैनो हाग्रामा महिलारि होनाय बायदि खालामनो हायाखै बिथांमोनहा, जेरै हाग्रामा महिलारिया लिस्टआवसो होदों, हाग्रामा महिलारिया जेब्ला गोसो अब्ला हाखौ लाफिननो हायो, बेबायदि होननानै सिगाङाव होदोंमोन जाहैबाय। नाथाय दायो मिथिनो मोनबाय बेफोर गासिबो नंखाय होननानै दायो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोबांथार सुबुंफोरानो बायदि बाथ्रा बुंथिनायखौ जों बयबो नुनो मोनदों। आरो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों दायो बे नटिफिकेसन बा एलटमेन्ट होनाय लेखायाबो ओंखारबाय होननानै जों मिथिनो मोनबाय। दायो
बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बे बाथ्राखौनो बुंथिदों। थारैनो बिथांमोनहा रामदेबनो हा हगारदों। गासै 4,000निबो बांसिन हाफोरखौ रामदेबनो हगारनानै होदों। नाथाय रामदेबा दायो जेबो खामानि मावाखै, मानै मोसौल' फिनानै दङ। बेजों ओनसोलनि सुबुंफ्राबो रावबो डेभेलपमेन्ट जायाखै, रावबो साख्रि बाख्रिबो मोनाखै। गुबुन फारसेजों सरखाराबो बे हा हगारनायजों जेबो मुलाम्फा जायाखै होननानै बिथाङा गोख्रों गोख्रों रावफोरजों बुंथिनानै होदों। बेनिखायनो जानला मोनला बाथ्राफोरखौ लानानै रायजो राजाफोरखौ गोरोन्थि लामाजों दिन्थिलांनो नाङा होननानै बिथाङा बुंथिनानै होबावदों। लोगोसे बिथाङा बुंथिनानै होबावदों, थारैनो पर्बतजरा ओनसोलाव गोबांथार बेबायदिनो राजखान्थि दैदेनगिरिफोरा गोबां रोजा रोजा गोबां हाफोरखौ बिगा बिगा बिथांमोनहा साहा बागान खालामदों, रबार बागान खालामदों, गुबुन गुबुन बागान खालामदों। दाय बेफोरखौ आयेननि गेजेरजों जों गोसो जायोब्ला होखारजोबनो हायो। आयेननि गेजेरजों जों गोसो जायोब्ला बिसोरनि हाखौ लानो हायो। नाथाय जों बिसोरखौ अननानैसो कनसिदार होनानैसो दायो दंगासिनो दङ होननानैबो बिथाङा गोख्रों रावफोरजों बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बेखौ लानानैनो आरो दायो पर्बतजरा ओनसोलनिनो TCCLC नि चेयारमेन उत्तम हाज'वारि बिथाङाबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों बा खौरांगिरि मेल लानानै गोबांथार बाथ्रा बुंथिनानै होदों। जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला हाग्रामा महिला एरिया जेरैबायदि सिगाङाव हा होदोंमोन, बेयो लिस्टआव नङा, बियो एलटमेन्टआवसो डाइरेक्ट एलटमेन्ट होदों होननानै सरखारनिफ्राय बुंनानै होदों। गुबुन फारसेथिं दानि जाय BPF राजखान्थि दैदेनगिरिफ्रा बेयाव थांदों, BPF राजखान्थि दैदेनगिरिफ्रा बेखौ राजखान्थियारि नोजोरजों लांगासिनो दङ। बिथाङा बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला सार्केलाव माबा मोनसे बुंबोयो मोनसे आरो रायजो राजाफोरनि सिगाङाव बुङो माबा मोनसे होननानै बिथाङा गोख्रों रावफोरजों अजद होदों होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। बेनिखायनो बेखौनो अभारअल खावलायदों रायजो राजाफोरनिसिम, जाहाथे बेखौ लानानै रावबो गोरोन्थि बुजिया, बेखौ लानानै रावबो मिसलिडिं खालामा होननानै गोबां खौरां बिगिरिफोरनि गेजेरजों दायो नुगासिनो दङ आरो मिथिनो मोनगासिनो दङ। दा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गोबां गोख्रों रावफोरजों बुंथिदों। थारैनो बबे हाया बोरैहाय, बबे हाया बोरै नंगौ नङा, जोंनि खामानि मावनाया मोजां, जोंनि खामानि मावनाया गाज्रि, बेफोर बाथ्राखौबो लानानै दायो बिथाङा बुंथिदों। थारैनो जोंबो आंबो मोनसे सोमावसारनाय आफादजों फैनाय बा मोनसे सोमावसारारि आफादफोरजों थाफानानै खामानि मावबोनाय। थारैनो गावसोरबो सोमावसारारि आफादजोंनो फैनाय बा गावसोरबो बड'लेण्ड आलादा रायजोखौ लानानैनो सोमावसारनानैनो फैनाय, जोंबो बड'लेण्ड आलादा रायजोखौ लानानैनो सोमावसारनानैनो फैनाय। अब्ला बिथांमोननियाल' बोरैहाय बड'लेण्ड रायजो बिनाया थार जाखो आरो जोंनिया बोरैहाय गोरोन्थि जाखो? बेफोरबायदि गोख्रों रावफोरखौ बुंथिनानै होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। लोगोसेनो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय गुबुन गुबुन नोजोरजों गोबांथार रायजो राजाफोरा बायदि बिथिंखौ लानानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिगासिनो दङ। दायो मिथिनो मोनबाय पर्बतजरा ओनसोलावबो गुबुन गुबुन माखासे हान्जाफोरा दायो जाजानायखौ लुबैदों आरो गुबुन गुबुन माखासे हान्जाफोरा दायो जाजायैखौ लुबैदों, बा सोरबाया जानांगौ होनदों, सोरबाया जानाङा होनदों। जायोबा मा मुलाम्फा जागोन आरो जायाबा मा खहा जागोन, बेफोर गासिबो बाथ्राखौ समनि उनाव जोङो मिथिगोन। आरो जों थारैनो बुंनो हायो बियो गोबां सावरायलायनायनि गेजेरजों बा सावरायलायनांगौ दाबो गोबांथार बाथ्रा दंबावो। दा बेफोरो सावरायलायनायनि गेजेरजों माबा मोनसे समाधान जागोन होननानै जों आसा खालामनो हायो। नायनोसै उननि समाव माबायदि जायो। समा फैग्रोथोंसै, जाहाथे आरो बेनि सायाव नोंथांमोनहा मा सानो, जाहाथे नोंथांमोनहाबो गावबा गावनि साननायखौ नैबे भिडिअखौ नुफ्लांबायदोंबा भिडिअनि गेजेरजों जाहाथे कमेन्ट खालामनानै फोरमायहरो। नांगौना नाङा, आरो नांगौबा फैयो बे थार्मेल प्रजेक्टआ जायोब्ला रायजो राजाफ्रा मा मुलाम्फा जागोन आरो जायाबा रायजो राजाफ्रा मा मुलाम्फा जागोन। बे जायो मुलाम्फा नङै बे बाथ्राखौ लानानै जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ नायफ्लांदोंबा जाहाथे कमेन्ट खालामनानै हरो, बेखौनो गुरै खावलायबाय। लोगोसे बेबायदि भिडिअफोरखौ जाहाथे मोनबाय थानो लुबैदोंब्ला आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो, बेखौनो गुरै खावलायबाय। गोजोन्थों।